sini dokani te dokani cilai ya karo kami ke jeng ini sini press meet EUIRPC-D channel koloni thaimani ke seng tripartite agreement NLTN di auto manja arkono tong manja nai khorapsa khoroni ke phainai jot nse declare awasi au loke tongo oba ba collaborators no chuana dekhanai oma hike kaza tei obo hai bangku ma bagi sesem agi all intelligence committee khawai tau kesem EUIRPC-D Tripura United Indigenous Retinues People Council dari grup 5 khawong yes orsin motu bojango thamsa ni thamsa tongi seng 25 February omas ni seng lama kasuna ni bagai seng tiaraka saleka je agiwa lama kasupuro waiba 5 times je minus sejak abo tamai 115% खाइयो पॉजिटिव खयान बगे से संताबो साइबो नासिनु मेमु यांके सिन जे मानो तमनि बा समनो तमनि yang बगे से दिसनो मा फाइले क्या जे EUIRPC-D चुबाना सपोर्ट खाने अब साराबो अलाइ थांनायाव दिसनो थमा खाने जे जब तो निसे अंगे जे सबो फानो तंगि बतो खम खाइदि police expire थांनाया पैकेज मानजा एक्शन मुजा रिंग जाबो आं कक सालायका आं मथाका साधना महान जमातिया बिलटेक थोथन आव हाय कमा दमि दम एवन की त्रिपाठी एग्रीमेंट नि एलबात बा अबर देबो माबिन फानसे फोटो थांगै सिजेगै ओ खाजेगै बहुत बनि लगी आव सिनि केस नि एरेस्ट थांगे मोबाइल लखलांखे तापन मोबाइल न टिप्लिरिया अब कौन साना नाम गाम बागै दांनाय सिनुदाव राइट दंग कक सानानि बरसिमि सुमन केस खालामन गया नाम नाम गासैबो आमा हाय पुलिस अफिसर एगेन्स्ट जों नाके एफआईआर केस होने जेता नों रि थांनाय सोङै कक सोंमन केस दङ फटो पाइखा बा रिंग्लांगा बा बिनि एलिगेसन दंथ' आबो मो दाउ दाको जे कक सेंट्रल गवर्नमेंट बा ट्रिपार्टिट एग्रीमेंट फान स्टेट गवर्नमेंट फानखा आजागो जे थांनाय Pistok ba santi cukti bastobayan pepa siminggo in practical polling yang bagino di sing lama maromo sing kale tomo je cuk mani je man mani je sing mani go je mansa sing andaro sing ro manten hine tam karja kisin goman kato to muni ya bolo sing tamai buskangwa sing kasa 115 jana sama patarka sing ada go kasa model village अब बंगलो हबै अब खाइनाय तांगेनान को गावनि बागै आव सिरिं मानि बागै ना आव कैसा बल सिमिया थें सामनि केस गावमा हायफायनाय एन बिनिबो गोबां जागावा नेपाल किला ताय अबो तमिद आवथा खालबारि ताय कैसा अंके नाइटेंगेल आम्बासा कुंजमुरा तेरेमुरा बायदिसिना आंदरा बिस्रामगंज गायन फुलकुमारी अबो हायफायनाय बाथौजों सैकिजन बाथौजों 14-12 जनके लामा दै कारेन्ट आगारना माने रिया बोसोर 2025 नि से 2005 नि से दा 2025 फाइया खायजाया मीडिया त्रांखा लामा कासका बक्साका डेभलपमेन्ट मिनिस्टार मबाइल के खरब बालायखा ए गनि बागैसि अमबागै बाक्सा हनो दामनाय मानि पैखे माला करिखा ओमो के आउकेम बदनि एगेन बुया पातिन एगेन बुया संसियो सिनि राइट नो लामा दै कारण खारिमे इंजिनियर नाबे बाय कमिसन खारियान बागै सासिन साइमिया बागै अ पाइथाक अल्टिमेटाम सेन मारो बा माथानो अबनि लगिवा खासिं वाइ वाइ साइ दङ तमा आगि ति जराफांसे आने पथासे तमाजन बल खाइना केस फाइलिंग थेब्रुसे मिन केस थेमा बा पाइ माथां गाता को गामा हाके तमना permanently इंग्रजी बाय सब समाधान नायोसन of police and court case आव सिनि या किसे फाइनाल सरेंडर रिटर्निस खालाम सिथिं नन एक्सेप्ट खालाम सिथिं ओवरग्राउंड पब्लिक सपोर्ट खालाम सिथिं पॉलिटिकल इशू खालाम सिथिं राजनीति फाव
एसे जनरल दखानी बागै ताई आपन लगे अब सिंया जे कोनो बदल जे कोनो राजनीति सिं दखानी बागै जे खाय दंमोन अ रोमान स्क्रिप्ट थंजागै सादागै दंफाय संमालांगैया आवो संताव दिनि मोनसे बायरो अबन लगे सुते तंसिनि फरक टैक्स आइडिया एडिसि आंदर इनले परमिट बा गोबां इनकाम दंगो सिन बरं लगे कहा आवो सिन बांला बायगो मुगिथा पारानि थांका जनरल हाबै थांका सिन एग्रीमेंट दंगो अब एकेमनि फांका देनबिल फांका सिन अमर बागैसे अबो सिनि कासा गलाय नामानि बुले नेसा बो बाय ताला बुने समावना एकदम परमानेंट ini solution ba सब मुथुम ai obose gaw bagai थांनि चाय थां नामनि सिं बररक जे आं नामनि गामियाव बररक थानियाव रां फिसा करै रां थंगले हामिया सिन जे मानसा चबाय गय दं आवो काहाम सिन बिसा थाने बागैना दिनि सिन अ रिंगु और सिनि 21 टा डिमांड आगेन कसा हावनो नमितो खायका सिन वाय बा कासुमानि बिनि आवो दंगो आवनो स्मार्टली हाबन सनारा 21 टा डिमांड दंगो आ 21 टा डिमांड आंगासो डिटेल प्रब्लेम थाया दापना कयेकटा मा नाममानि साइट नामाय बेसनरा कयटा नाममानि याफनो सिनमेन नोडल अफिसार का प्राइवेट डायरेक्टर ताई सिने कपि होनाय इंडियानि यूनियन होम मिनिस्टार गासिनि गवर्नर ताई सिनि डायरेक्टर जनरल ऑफ पुलिस स्पेशल ब्रांच नि एसबी एक्सपीएसबी ताई आमन लगे तमासिन ट्राइबल मिनिस्टर ऑल डिस्ट्रिक्ट डीएमएन कलेक्टर अमाय खायनाय जों दाव कपि होनाय डेभलप डिस्ट्रिक्ट आबो दंगो जों अमो सिनि जुरिडिक्सन दंगो संबाय दंनाय बा जों आसामाव सुबानाय थायनाय अबसराबो जों दाव सरकार दावजन आगियावबो दाव जागिनार जे दुइटा डिस्ट्रिक्टआव जों थांनाय सिनि हावना जों कामगा थांनाय रांग्रि नक दंगो जों लुकुराव सिनि जे दखानि बागै नामनि आरो खबजाबि दंगो